दिनै जोङो मुभमेन्ट टीम दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो एनडिपि प्रग्रेसिभ जोङो जे दिल्लीयाव मोनसे हाबाफारि लादों बड'लेण्ड सोमावसारनायखौ लोब्बा लाखिनानै आरो दिनै जोंजों लोगोसे दङ बिदर्बा रायजो बिग्रा बिथांमोनहाबो जोंनि गेजेराव दंफैयो कुकिलेण्ड बिग्रा बिथांमोनहाबो जोंनि गेजेराव दंफैयो। दा दिनै जोङो बेयाव हाबाफारि लानायनि मेन खारनानो बेनो जे बावैसो सिगाङाव जे बिजेपि सरकारनिफ्राय जे जोंनि बड'लेण्ड समस्या बेखौ थाबैनो सुफुंसिगोन होननानै बिथांमोनहा जोंनो खोथा होदोंमोन। जों दिनैनि मुभमेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोनहा जे जोंनि समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों बेयो एकदम फिथाइ थायनाय बर' हारिनि फिथाइ थायनाय बायदि समस्या समाधान जानांगोन आरो बिथांमोनहा समस्यानि मुङाव जे जानला मोनला सुक्ति खालामब्ला बेयाव जे जों गनायनाय नङा बेखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोनखौ मेसेज होनाय जादों। दिनै जे जोंनि गेजेराव मोनसे थासारि बा मोनसे बारहावा बारदों जेरै जोंनि आगोलनि एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि मानगोनां दिरेन बर' बिथांजों लोगोसे पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफादनि सानैसो दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै गामि गामि हाबनानै जे थामथि एकर्ड बर' सुक्तिनि खोथा बिथांमोनहा बुंबाय थादों। दा बेयाव जोङो बिथांमोनखौ बुंनो सानदों जे दिनै जोंनि सोमावसारारि आफाद आरो बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे समस्यानि समाधाननि नामाव जों आन्दलन खालामाखै। जोंनि समस्याया आलादा रायजो बड'लेण्ड सृष्टि खालामनाय आरो जेसे दिनसिम जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड सृष्टि खालामनाय जाया बे दिनसिम जोङो समाधाननि बाथ्राखौनो सानाखै। दा बिथांमोनहा गामि गामि हाबनानै जे थामथि एकर्डनि बाथ्रा बुंदों बियो मिनिंलेस होननानै जों बुंनांगोन। दा बिथांमोनखौ जों गुरै रावै खावलायदों सोंखारिनाय रावजों जों बिथांमोनखौ बुङाखै गुरै रावजों बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे सोमावसारारि आफादजों फैनानै जे आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय बिथांमोनहाबो जोंजों आन्दलन खालामनांगौ आरो बे थामथि एकर्ड माबा मोनसे फिसा फिसौ एकर्डखौनो नाजावसिगोन मासिगोन होननायनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव थानांगौ। आरो जोङो आरो खावलायबावदों जे बिपिएफ सरकार जाय बिथांमोनहा आथिखालाव बिटिसिखौ सालायगासिनो दङ बिथांमोनखौबो जों खावलायदों बिथांमोनखौ जुदि रायजो राजाफोरजों गनायजानाय जानोबा रायजो राजाफोरजों बर' रायजो राजाफोरजों बिथांमोनहा जुदि बजबनानै लाजानो लुगैबा बिथांमोनहाबो आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांमोनहाबो बाहागो लाफैनांगौ आरो बिथांमोनहाबो गोख्रों रावै आलादा रायजोनि खोथाखौ बिथांमोनहाबो बुंनांगौ। जोंथ' जोंनि सोमावसारारि आफादाथ' जों खौसेखौ जेब्लाबो लुगैयो जों खौसेनि थाखायनो खामानि मावदों। दा जोंखौ गोबाङानो गोबां बुंनो हागौ जे दिनै सोमावसारारि आफादा खौसे जानो गोसो गैया दिनै आलादा आलादायै थांनो गोसो दं होननानै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंनो हागौ। नाथाय आं दिनै बे मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों जे खौसेया माब्रै जायो फालाय खौसेनि नामाव खौसे जाबानोथ' जाया नङा होमबा। दिनै जोङो आलादा रायजो इसुखौनो हमथानानै जों दङ जाय बिथांमोनहा इसुनिफ्राय जानगाराव थांदों बिथांमोनासो गावनानै थांदों नङा होमबा। दा बिथांमोनखौसो बुंनांगोन जे खौसे जानो थाखाय जोंथ' खौसेनि थाखाय दरजाखौ जेब्लाबो खुलायनो दोननाय जादों। दा बिथांमोना आलादा रायजो सोमावसारनायाव बाहागो लाफैबानो अट'मेटिक खौसेया जागोन आरो बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। राजनितिक बा माबा मोनसेनि बेलायावथ' जाया खौसे जानांगौबा बड'लेण्डनि बेलायावनो जानांगोन आरो बिथांमोनहाबो बड'लेण्ड जिहेथु जोङो डिमान्ड खालामदों बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लाफैनांगोन आरो बिथांमोनहा बर' जाथिफोरखौ बिदिनो बिटिसिनिफ्रायनो एसे देरसिन जिल्ला बारायनानै सुक्ति खालामगोन आरो माबा मोनसे समिस्ति बारायनानै सुक्ति खालामगोन होननाय रावखौ बिथांमोनहा बन्द' खालामनांगौ। मानो होननानै बुङोब्ला बे आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायनो बेसेबा गोबाव समनिफ्रायनो जोंहा गोबां बर' फिसाफोरानो मुंख्लं जालांबाय एबसुनि सोमावसारनायनि नामाव मुंख्लं जाबाय एनडिपिनि सोमावसारनायनि नामाव मुंख्लं जाबाय। ओंखायनो जोंनि जै बे आगोमा मुंख्लंफोर बिथांमोननि जिहेथु मुंख्लं जालांनाय बेखौ बिथांमोनहाबो गोसोआव लानांगोन। ओंखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोनहा जोंजों सोमावसारनायाव ज' ज' बाहागो लाफैनांगौ आरो बड'लेण्ड बिनायाव बिथांमोनहाबो समर्थन होफैनांगौ।